खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बि बरुवा केन्सार इनस्टिटिउटनि सिङाव आइजो वार्ड एटेन्डेन्टनि गोथै सह' नायबिजिरनाया जागायदों। काछार पुलिसआ गुबुन सासे नंखाय डक्टरखौ खादों। नंखाय MBBS फोरमान बिलाइ जब्द। क'क्राझार जिनाहारि जाथाय। दायनिगिरिया गावनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नागिरबाय थानाय समाव गुलि गावदों। बरपेटायाव फिसाज्लाजों बुथारजानाय बैसोगोरा सुबुं। दायनिगिरिया खारखोमानानै दं। इजर'नि PSLV C-62 मिशनआ लन्च खालामनायनि उनाव बेले-बेजेनि मोगा-मोगि। ब्लेडनि गाग्लोबनायाव लाइमोना गोब्राबै जोखोम। इराननि सोमावसारनाया गिख्रंथाव महर लानायनि जाहोनाव खमैबो 500 सुबुंनि जिउ खहा। हिमन्त बिश्व शर्माया 33,800 नि बांसिन आइजो फालांगिरिफोरनो 10,000 रांनि चेक रानना होदों। CM हिमन्त बिश्व शर्माया सा 296 बिजाथिफोरनो थिसनथाइ लाइजाम गथायबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ बि बरुवा केन्सार इनस्टिटिउटनि सिङाव आइजो वार्ड एटेन्डेन्टनि गोथै सह' नायबिजिरनाया जागायदों। थांनाय 12 जानुवारि खालि गुवाहाटीनि रेबारियाव थानाय बि बरुवा केन्सार इनस्टिटिउटनि लांगोनायाव सासे आइजो वार्ड एटेन्डेन्टखौ गोथै सह'आव मोननाय जादों। थैनाय सुबुंखौ बायहाटानि थागिरि सनिया राजबंशी होनना सिनायथि मोननाय जादों, जाय मोनसे प्राइभेट एजेन्सिनि गेजेरजों फसंथानाव खामानि मावगासिनो दंमोन। गिबि रिपर्टनि बादिब्ला सनियाखौ देहा फाहामसालिनि लांगोनायाव मोनसे बाथरुमनि सिङाव मोननाय जादों। बेनि उनाव देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरा पुलिसनो खौरां हरो। बे जाथाया मावफारिया आरो बेरामिफोरनि गेजेराव सोमावग्लुंनाय सोमजिहोदों। नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि सनियाखौ बावैसो साख्रिनिफ्राय बोखारनायनि उनाव गोसोआरि नारसिनथायाव दंमोन। पुलिसआ जेबो जाथावनाखौ नेवसियाखै आरो बेनि सायाव गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। नैथि खौराङाव दङ काछार पुलिसआ गुबुन सासे नंखाय डक्टरखौ खादों। नंखाय MBBS फोरमान बिलाइ जब्द। जिल्लायाव नंखाय रोंगौथि लानानै मुलि प्रेक्टिस खालामनायनि दायाव काछार पुलिसआ गुबुन सासे सुबुंखौ हमदों। जिल्लायाव नंखाय रोंगौथि लानानै मुलि प्रेक्टिस खालामनायनि दायाव काछार पुलिसआ गुबुन सासे सुबुंखौ हमदों। धलाईनि सिङाव थानाय भागा ओनसोलनि थागिबि शमीम आहमेद लस्करखौ आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेशननि एन्टि क्वेकरी एन्ड भिजिलेन्स अफिसारनि लिरनाय अजदनि उनाव हमनाय जायो। पुलिसआ सनिबारखालि बिथांनि मेडिकेल चेम्बाराव सिग्रोमनानै नंखाय MBBS फोरमान बिलाइ आरो बेजों सोमोन्दो गोनां फोरमानलाइफोरखौबो जब्द खालामो, जायनि गेजेरजों मिथिनो मोनो दि बिथाङा नंगुबै मेडिकेल डिग्री गैयालासे बेरामिफोरखौ फाहामथाय होगासिनो दंमोन। मावख'आरिफोरा बुङो दि लस्करआ आयेन बेरेखायै खामानि मावनानै सुबुं सावस्रिनि थाखाय मोनसे गोब्राब खैफोद सोमजिहोदोंमोन। बिथाङा बेसे गोबाव प्रेक्टिस खालामदों आरो गुबुनफोरा लोब्बा दंमोन ना गैया बेखौ मिथिनो थाखाय पुलिसआ गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। थामथि खौराङाव दङ क'क्राझार जिनाहारि जाथाय। दायनिगिरिया गावनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नागिरबाय थानाय समावनो गुलि गावदों। जिम्मायाव थानाय समाव खारखोमानो नाजानाय सासे गोसोआरि लोरबांथि आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ पुलिसआ गुलि गावनानै जोखोम खालामनायनि उनाव आसामनि क'क्राझार जिल्लायाव दुंहाव थासारि सोमजिदों। दायनिगिरि रफिकुल इस्लामखौ पुलिसआ रैखाथि गोनां जायगानिफ्राय गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेटनि बिजिरसालिसिम लानानै थांगासिनो दंमोन, जेब्ला बियो रानी घुलीनि खाथियाव खिखरसालि ब्रेक लानो थिनदोंमोन। पुलिसआ बुङो दि बिथाङा सासे एस्कर्ट अफिसारनिफ्राय हाथियार सिख'नानै खारनो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव बिसोर गुलि गावदों आरो जानजियाव जोखोम जादों। बे दाङाबाजियाव सानै पुलिसआबो जोखोम जायो। ब्रैथि खौराङाव दङ बरपेटायाव फिसाज्लाजों बुथारजानाय बैसोगोरा सुबुं। दायनिगिरिया खारखोमानानै दं। आसामनि बरपेटा रडनि सिङाव थानाय बरमनपारा ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव बुथारनाय जाथाय जादों।
70 बोसोर बैसोनि पुतुल सान्याल मुंनि सासे सुबुंखौ 12 जानुवारि खालि हर गेजेराव बिनि फिसाज्ला प्रीतम सान्यालआ गावनि न'नि सिङावनो गाग्लोबनानै बुथारदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बैसोगोरा सुबुंनि खर' आरो मोखांआव गोब्राबै जोखोम जादों आरो मोदोमाव थै दागो मोननाय जादों। गाग्लोबनायनि उनाव सन्देह गोनां सुबुङा न'खौ बायजोनिफ्राय बन्द खालामनानै खारखोमालाङो होननानै खौरां मोननाय जादों। जायगानि सुबुंफोरा दावराव-दावसि खालामनायनि उनाव पुलिसआ गोथै सह'खौ नागिरना मोनो। खारखोमानानै थानाय प्रीतम सान्यालखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। पुतुल सान्यालनि उनाव बिनि बिसि आरो सासे फिसाजो दं, जायखौ नायबिजिरनायाव सोंथि खालामनो थाखाय हमनानै दोननाय जादों। बुथारनायनि गुबै थांखिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बाथि खौराङाव दङ इजर'नि PSLV C-62 मिशनआ लन्च खालामनायनि उनाव बेले-बेजेनि मोगा-मोगि। इजर'आ 2026 मायथाइनि गिबि मिशन PSLV C-62 खौ 12 जानुवारि खालि श्रीहरिक'टानि सतीश धवन स्पेस सेन्टारनिफ्राय हगारना होदोंमोन। बे रकेटआ EOS-N1 अर्थ अबजारभेशन सेटेलाइटजों लोगोसे भारत आरो हादोरनाङारि हान्जानि मोन 14 गुबुन सेटेलाइटफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन। गिबियाव लन्चआ मोजाङैनो सोलिदोंमोन, नाथाय बिरखंनि थामथि थाखोआव मोनसे बेले-बेजे सोमजिदों, जायनि जाहोनाव यानआ गावनि थांखिजानाय लामानिफ्राय दोरोददों। मावख'आरिफोरा ग्रहसाफोरा कक्ष'आव सौहैदों ना सौहैयाखै बेखौ मिथिनो थाखाय डाटाफोरखौ बिजिरगासिनो दं। गोनोखोआरिफोरा फिथायखौ फरायसंनायाव आरोबाव आपडेटफोरखौ नेनानै दं। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीनि नारेंगीआव ब्लेडनि गाग्लोबनायाव लाइमोना गोब्राबै जोखोम। रबिबारनि हर गेजेराव नारेंगी ओनसोलाव ब्लेडजों गाग्लोबजानानै सासे लाइमोना गाज्रियै जोखोम जायो। बे जाथाया केन्दुगुरिनि साखाथियाव मोनानि 9 रिंगासो समाव जायो, जेब्ला राकेश रयआ सासे आइजोखौ जायगानि सासे लाइमोना जिनाहारि खालामनायनिफ्राय होबथानो नाजादोंमोन, जायखौ बिकास दास होननानै मिथिनाय जायो। आखाइ होनायाव रागा जोंनानै दासआ रयखौ ब्लेडजों गाग्लोबो, जायजों बिथांनियाव फ्राय 15 गोथौ जोखोम जायो। नसुंसेनि सुबुंफोरा रायखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिसिम दैथायहरो। रयआ उनाव नुनमाथि पुलिस थानायाव अजद होयो। पुलिसआ दासखौ खायो आरो हाथियारखौ बोखांनो हायो। दासखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। बे गाग्लोबनायनि जाहोनाव नारेंगीनि सुबुंफोरा ओनसोलाव रैखाथिखौ लानानै जिंगा सिदों। स्निथि खौराङाव दङ इराननि सोमावसारनाया गिख्रंथाव महर लानायनि जाहोनाव खमैबो 500 सुबुंनि जिउ खहा। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय खौरां बादियै इरानाव गोबां हेंथा दिन्थिफुंनायनि समाव खमैबो 500निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमादों आरो 10,600निबो बांसिन सुबुंफोरखौ हमनाय जादों। रांखान्थियारि जेंना, बेसेन बांनाय आरो सरकारनि सायाव रायजो-राजाफोरनि रागा जोंनायनि थाखाय गोबां सप्ता सिगां हेंथा सोमावसारनाया जागायदोंमोन। बिसोरो गोख्रैनो गोबां नोगोरफोराव गोसारदोंमोन आरो गिदिर सोरखार बेरेखा सोमावसारनायाव सोलायदों। रैखाथि हान्जाफोरा सोमावसारगिरिफोरनि सायाव गोख्रों सिग्रोमदों। गोबां थैनायफोरनि गेजेराव सरासनस्रा सुबुंफोर आरो रैखाथि हान्जानि माखासे सोद्रोमाफोरबो दं, जायनि थाखाय फोरमान खालामनाया गोब्राब जादों। इरान सरकारा बुङो दि सोमावसारनायफोरा दबथायनायनि सिङाव दं, नाथाय हिंसायारि जाथाय आरो गोबां सुबुंफोरखौ हमनायनि समाव मुलुगनाङारि जिंगासिनाया बांगासिनो दं। 8थि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया कार्बि आंलंआव 33,800निबो बांसिन आइजो फालांगिरिफोरनो 10,000 रांनि चिट केपिटेल रानना होयो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्त्रि महिला उद्यमिता अभियान MMUA हाबाफारिनि सिङाव कार्बि आंलं जिल्लानि सा 33,811 आइजो फालांगिरिफोरनो 10,000 रां जोलै पुन्जि महरै होदों। चेक राननाय हाबाफारिखौ हावराघाट ओनसोलनि डकमका गोजौ गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। बे राङा आइजोफोरा जर'खायै गावसुंथानाय हानजा, SHG एबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों सोमोन्दो थानाय आइजोफोरखौ फिसा-फिसा फालांगि जागायजेननाय एबा जौगाहोनाय आरो बिसोरनि नखरनि आयखौ बांहोनायाव मदद होगोन। MMUA हाबाफारिनि थांखिया गासै आइजोफोरनि थुलुंगागिरिखौ मदद होनाय आरो समजों लोगोसे 40 लाख आइजोफोरखौ गावनो गाव सोनारनो मदद खालामनायनि थांखि दं। बे गोदानसिन राननायजों हादोरसायाव 12.52 लाखनिबो बांसिन आइजोफोरा मुलाम्फा मोननो हादों।
बे हाबाफारियाव मावख'गिरि आरो सुबुं समाजनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों आरो थाबैनो कार्बि आंलंनि गुबुन गुबुन जायगाफोराव आरोबाव चेक राननायनि बिथांखि लानाय जादों। गुथि खौराङाव दङ सीएम हिमन्त बिश्व शर्माया सा 296 बिजाथिफोरनो थिसनथाइ लाइजाम गथायबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया एडिआरइनि थिसनथाइ हाबाफारिनि सिङाव साहा ट्राइब आरो आदिबासि हारिनि सा 296 बिजाथिफोरनो थिसनथाइ लाइजाम गथायना होयो। सायख'जानाय बिजाथिफोरा हादोरसानि गुबुन गुबुन सोरखारि बिफानफोराव थाखो 3 आरो थाखो 4 नि मासिफोराव मुं थिसनगोन। बेजों लोगोसे परदर्शी थिसनथाइ हाबाफारिनि सिङाव होनाय गासै सोरखारि साख्रिनि अनजिमाया 1,52,679 सिम सौहैबाय, जायनि थाखाय रामनि गोबां नखरफोरा गोजोननाय मोन्दों होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।